नङा हनै उफाय हनै नङा नङा होलायबाय लागायलायबाय औ नै होबाय गंनै गंनै लागा ओइ नायदो। थांलायबाय हनै नङा औ नै बोरथाबाय देन्जारसो इ समाव गैला नै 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 ओइ थादो। गेलाय गेलाय र' नै नै औ थांबाय हनै आयै आं दगलाबायबावबायलै। नायदो दोनद्राव सेस। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय द' थाखोनिफ्राय गु थाखोसिम आरो ओइस एस फार्स्ट इयार आरो ओइस एस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि द' थाखोनिफ्राय गु थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिस मिडियामाव ओइस एस फार्स्ट इयार आरो ओइस एस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाइ होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेइलि फ्रि जेइइ आरो निट क्लास, जेइइ, निट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय free mock test, English speaking class, daily GK class, career guidance, library facilities, personal attention. हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। Mobile number 7638008149, 6003494371 आरो 6000034997।